जा 26 मायथाइनि 1 मार्च दिनै 1 तारिख मार्चनि थ' दिनै आङो बिजेपि दोलोनिफ्राय आङो रिजाइन होनाय जादों। मा जाहोननि थाखाय रिजाइन होदों नोंथाङा? जाहोन माने आंथ' स्टार्टिंखौ बुंनो थाङोबा जे आङो 18 बोसोरावनो न'निफ्राय आं ओंखारबोदोंमोन जे हारिनि खामानि मावनो होननानै न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैखौबो गारनानै आरो बिनि उनाव 6 बोसोर जितु आन्दलन बेयाव जरित जाबाय। बिनि उनाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जिहेतु मोनसे जोंहा गोदान जोंनिनो दल बिपिएफ बेयाव गठन जाबाय। बे हिसाबै आं बिपिएफआव 15 बोसोर आङो खामानि मावबाय आरो बिनि उनाव थांनाय 2020 मायथाइयाव आङो बिजेपिआव जइन खालामदोंमोन आरो जइन खालामनानै बे 5 बोसोराव बिजेपिनि थाखाय आं खामानि मावबाय थादोंमोन। थ' आं दिनै नुबाय जे माने जों जितु थांखियाव जों फैदोंमोन जाथिनि खामानि मावनो बा समाजनि खामानि मावनो जोङो हदाय समाजनि खामानि मावनोनो जोङो थागथियारि। दा बे हिसाबै बे बिजेपिआव थानानै जेसेबांनाखि जोङो इस्सा खामानि मावनायनि बे सुजुगखौ माने इसेबां मोननाय जायाखिसै आरो जों जिहेतु खामानि मावग्रा मानसि रायजोनि जों खामानि मावबा थानो हाया। दा बे हिसाबैनो जिहेतु बिजेपिआव थानानै समाजनि खामानि बेवहाय मावनायनि खुनु लामा आं नुहुरासै। बे हिसाबैनो आङो फैगोन समफोराव जाहाथे मोजां खामानि मावनो हायो रायजोनि थाखाय बे हिसाबैनो आङो बिजेपि दोलोखौ आं नागारनाय जादों। दा बिदिथ' नुयो किसु जोंनि बर' लिडारफोर जायफोरानोखि बिजेपिआव दङ किसु आगोलावबो बहुद बिदिनो बिजेपिआव हाबनानै बहुद माने बेनिफ्राय एंगारनाय जों नुनो मोनदों। बिथांमोनाबो बहुद बेफोरबायदि खोथाखौनो बुंदों जे बिजेपि हिसाबै जोंनि बिटिसिआव आरो स्पेसियेलि दा बेयाव जेसेबांनाखि जों हास्थायो लुगैयो खामानि मावनो होनबा जोंनि मानसिफ्राथ' गोसो गुदुं बयबो खामानि मावनो हदाय नागिरो खिन्थु बेखौ स्कपखौ जे माने बारा जों मोना आं बेखौनो बुंनांगोन आरो दा बेबायदि। राजखान्थियारि हिसाबै जिहेथु जोङो समाजनि खामानि मावनो होननानै न'निफ्राय जों ओंखारबोबाय दा बे हिसाबै जोङो थाथ'नो जों हाया आरो जेसेबांसिम जोंनि देहा सोलेरा थागोन बोलो थागोन गोहोआ थागोन बै समसिम समाजनि जिहेथु खामानि मावलांनांगोन बे हिसाबै आं सिन्था खालामगोन बेबायदि आरो। बर'नि माखासे बिपिएफ बा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जानायनि थांखि दं नामा? जागोन बियो समाव माबा मोनसे जागोन जायखिजाया खामानि जिहेथु मावनांगोन रायजोनि बेबायदि।